प्रभु प्रभु आंनि फिसाज्लाखौ अनखांदो मानोना बियो भुतजों हमजानानै नायनो सैनांदों बियो गले गले अराव आरो दैयाव गोग्लैयो आं बिखौ नोंनि सोलोंग्राफोरनियाव लांदोंमोन नाथाय बिसोरो सोखानो हायाखिसै फोथायनाय गैयै आरो गिर्जायाव थांनाय फिरि आं बेसे गोबाव बिसोरजों लोगोआव थानो आं बेसे गोबाव बिसोरखौ सैनो बे गथ'खौ आंनियाव लाबो Seems to be better. Yes. Should have seen. The place has been healed too. I can't wonder.